गिबि गिबियावनो हेल' एसपि ब्लगनि नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय। खेरायाव जोङो सार्जे सया सुमफ्रामारिखौ जोङो सापर्ट होनो फैदों। जोङो 60 जनसो जागोन इउथ्सफ्रा आरो फैबावगोन आरो सार्जे सयाखौ जोङो मोजां मोनो। गावलायबोदोंमोन, होसोबोदोंमोन, बुथारलायदोंमोन। बर' जाथिया बुङो दा खौसेथिनि लामायाव जों फैबाय, जों बेलटिजों इन्दिबिजों बै समनिफ्राय दावहा होबोबाय थादोंमोन, गावलायबोदोंमोन, होसोबोदोंमोन, बुथारलायदोंमोन। नाथाय दिनै इन्दिभिजुवेल बेलटिजों दिनै मानो जयनिं प्रग्राम जालायबाय थाखो? मानि थाखाय जों जयेन जाखो? बबे पइन्टखौ लानानै मा नुहुरनानै आं दिनै बिपिएफ जाखो? बिपिएफआथ' एक्स-मिलिटारि पार्टि। आं मानो फैखो? आं मानो उन्दै जानानै फैखो? जाथिनि मोनथानि थाखाय आं दिनै इन्डिपिबाबो एक्स-इन्डिपिबाबो एक्स-मिलिटारिआव आं फैनो गोनां जादों। हुजूर प्रमोद बड़ो मुस्लिमला बड़ो प्रमोद बड़ो बड़ो তেতিয়াহ'লে প্ৰমোদ বড়োৱে বড়ো হয় যদি সি নিজৰ বড়ো জাতিকে এই চিৰাঙত কিয় উচ্ছেদ কৰিলে? BTC एफा मोजां मोनसे पलिटिकेल एन्टिटिखौ दिनै धंस खालामगासिनो दङ। बे दलाव आं मानो हाबहैनांगौ? এই মানুহে বড়ো জাতিকে এনেকুৱা কৰিব পাৰে তো এই প্ৰমোদ বড়োৱে কোনোবা মুছলিম, কোনোবা বেংগলী, কোনোবা আদিবাসী, কোনোবা গোৰ্খাৰ কাৰণে কাম কৰিব নাই? এইটো সম্ভৱ নহয়, সম্ভৱে নহয়, হয় না নহয় কথাটো? নিজৰ বড়ো জাতিকে শেষ করছে কি সবাই পেলায়। थांनाय मैयानि भिडिअआवहाय आङो मोनसे टाइटेल थाम्बनेइलाव नोंथांमोना नुनो मोनबाय जे चेनेलखौ बन्द खालाम। स' नैबेनि फारसे गोबाङानो अनसायदों, गोबाङानो अननाय जासिहरदों आरो सापर्ट दिन्थिदों। स' नैबेनि थाखाय रोजा रोजा साबायखर होननानै आं बावगोनो सानदों। आरो नोंथांमोननि नैबे कमेन्ट्सनि थ्रुयैनो आङो नैबेफोरबायदि कनफिडेन्स मोननानै फिन खनसे दिनै नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोफिननो हानायनि खाबुखौ मोनदों होननानै बुंनांगोन। आरो मोनसे गोजोनथाव खौराङा बेनो दिनै नोंथांमोननि सेरावहाय बै कमेन्ट्सखौ आङो लाबोनानै दिन्थिनो नागिरदोंमोन। आरो बेनि सिगांनो मैयानो जेब्ला आपल'ड होयो अब्लानो आपल'ड होनायनि दान्दिसे सम उनावनो आं बिथांनि कमेन्ट्सखौ नागिरफिनदोंमोन। माखासे सानैसो सुबुङा हरदोंमोन। बेनिफ्राय नागिरनायाव मोनसे इन्टारेस्टिं जाथायानो जाहैबाय दा 10 to 15 सेकेन्डसनि डिफारेन्स। माने आङो स्क्रिनशट खालामहांबायमोन, खालामनो नागिरनायावनो साडेनलि आङो मोनबायमोनबो कमेन्ट्सखौ मोनखांनानै उनावहाय नायफिनबा मा रिमुभ जाबाय आरोना। स' बेबायदि दा जियानो हक नैबे बेलायाव आं फंनैसोल' बाथ्रा बुंनो होननानै सानदों। इउटुबा मोनसे अपेन प्लेटफर्म, जेरावनाखि आं मैयाबो बुंदोंमोन जे जों बायदि कमन सिटिजेनफोरा जोंनि गोसोनि खोथा, साननाय, जोंनि अपिनियन्सफोरखौ, जोंनि बुंनो गोनां बाथ्राफोरखौ जोङो थोंजोङै सोरखौबा थांनानै लोगो हमहैनानै बुंनायनि खाबुबो मोना, बा मेल मिटिंफोराव थांनानैबो जोङो थिग बिदिनो दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों नैबे इउटुबजों जोङो गोबां खाबु मोनो जोंनि माखासे अपिनियन्स, जोंनि रायफोरखौहाय, जोंनि सिन्ताधारा, साननाय हनाय बा रायजो राजाफोरनि साननाय हनाय बेखौ जोङो ज'है सावरायलायनायनि मोनसे खाबु मोनो। स' थिग बिदिनो आंबो बुङो जे जाय बिथांमोना बेफोरबायदि कमेन्ट्स हरो, मस्ट वेलकाम टु इउटुब। नोंथांमोननि गोसोआव मा दं, मा गैया, मा जादों, मा जायाखै शेयार खालामहर, बा नोंथांमोनाबो लाबो बेफोरबायदि भिडिअ। बेनिफ्राय बयनोबो फोरमायहर मोजां जायोना गाज्रि जायो, रायजो राजा दङ बिजिरनो। स' बेखौ खावलायगोन। आं बिथांमोननि नामखौ मेनसन खालामनो सानाखै, सम दंबावो। जेब्ला सम जागोन अब्ला बुंनो गोनां बायद' जायोब्ला आं बिथांमोननि मुंखौ बुंथिनानै होगोन। दिनै नांथ'ला होननानै आं सानबाय। ओमफ्राय रायजो राजा नोंथांमोननि अननायावनो दिनैसिम बेफोरबायदि बिथांमोना जानांगौ कमेन्ट्सफोरखौहाय नुनानै गोख्रों कमेन्ट्सफोर हरखादों नालाय नोंथांमोना, रायजो राजा नोंथांमोना बैफोरखौ नुनानै बै सानैसो सुबुङा निजेखौनो बै
प्लेटफर्माव फज'नो हायासै ओमफ्राय ओंखारलांबाय आरो स' आं बेखौनो बुङो एनिबडी if you dislike my channel if you dislike my contents बा the way I am speaking जेरै रायलायदों खोनासंनो बादों स्किप खालाम चइसआ नोंथांनिसो आं बुङाखै जे जबरदस्ति नोंथाङा नाय होननानै phone is with you or any device is with you finger tip on the screen skip away थां बेलेगखौ नायहैदां आंहा बेयावहाय खुनु आफसोस गैया बा आङो मोनथियाबो नोंथाङा नायदोंना नायाखै if someone comments then only आं नोंथांमोनखौ मोनथिनो हायो जे सोर नायो सोर नाया नाथाय थाखायो बेबायदि माखासे नेगेटिभबो थागोन पजिटिभबो थागोन स' बेल' नङा जे 100%आव 100%आनो लाइक खालामगोन डिसलाइक खालामग्राबो थायो खालामनांगौबो मोजांबो नायनांगोन गाज्रिबो नायनांगोन अब्लासो मोनसे सावरायलायनाय जायो मोनसे बिजिरलायनाय जायो स' बेबायदिनो माखासे कमिउनिटि पल जितु आं खालामो गेजेर गेजेर दासान्दि खालामथ'वाखै सोरनिबा भिडिअ आं लाबोदों सोंदों नोंथांमोननाव आं जेब्लायबो बुंदों मोनसेल' खोथा जे आं जि बुंदों आं जि सावरायदों बे आंनि फारसे बुंनाय बा आंनि अपिनियन नोंथांमोननि अपिनियना मा कमेन्ट बक्सआ जेब्लायबो अपेन होननानै आं फोरमायबाय थादों स' कमेन्ट खालामनानै हर फोरमायहर बा आं माबा मोनसे मिस इनफरमेसन शेयार खालामदोंब्ला बेखौबो बुंहर होननानै आङो जेब्लायबो खावलायदों नोंथांमोनखौ स' जेन हक दिनैनि टपिकआनो जाहैबाय माखासे मैयानि जयनिं हाबाफारि जितु नोंथांमोना नुनो मोनबाय बे जयनिं हाबाफारि BPF दोलोनि गोख्रों नुदों एसे जोबोद मोजां स्टाइलाव नुनो मोनदों उदालगुरिनिफ्राय दावबायबोनानै बिथांमोना चिराङाव बाथौ खेराइ रिजर्टआव मानगोनां हाग्रा महिलारि सार बिथांजों ज'है आखाइ हमलायनानै फैबाय थानाय बिसायख'थियाव मोननैबो मासियाव दरं उदालगुरि आरो क'क्राझार नैबे लकसभा सिटखौहाय आवग्रिनो थाखाय साखाफारा जानायखौ नुनो मोनदों आरो जों दिनै बुंनांगोन जे मेक्सिमाम दिनै पावारलेस मानिलेस एन्ड बुंनांगोन जोङो खुनु बर्थमान बिथांमोना अपोजिसनाव दङ नालाय स' बेबायदि सोरखौबा माबा मोनसे अनसुंथाइ हरगोन ओरै थोरै रांजों बायजानाय बेफोरबायदि राव सोदोबानो दिनै खाथियाव फैनो समाया मानो होनना बुङोब्ला बिथांमोना दिनै सरकाराव गैया आरो गोबाव सम बिथांमोननि जोबोद जों नुनो मोनदों जे रायजो राजाफोरानो निजेनो माखासे अनसुंथाइ हरनानैहाय दिनै पार्टिखौ फोथांना लाखिदों मोनसे रिजनेलिजम सेन्टिमेन्टखौ लानानै दिनै जायफोरा UPPL दोलोआव थांदोंमोनब्लाबो बिथांमोना दिनै BPFआव फैफिनदों आरो जोङो थारैनो बुंनांगोन 2014निफ्रायसो दिनै जोङो UPPL बा PCDRनि उनावहाय UPPL आरो बिदिनो जोङो जोंनि माखासे लकसभा सिटखौबो गोमानो गोनां जादों स' बेफोरनि जाहोनफोरखौ बुङोब्ला दा खायसे गाज्रि मोनलायगोन जों बुंनो गोनां गैया PCDRखौ सोर जागायजेनामोन PCDRखौ सोर सामलायोमोन सोरनि समावहाय जानाय बबे अफिसनिफ्राय सामलायनाय सोरनि दैदेननायाव जानाय आरो फैयै फैनानै रिजाल्टआ बयनिबो जोंनि सेराव दङ दिनै 10 बोसोर हिरा सरनिया बायदि बिथाङा जोंनि क'क्राझार ST नायल' जायल' मोनसेल' सिटखौ दखल खालामदों पार्लियामेन्टआव थांनानै मा बुंहैदों मा बुंहैयाखै बेखौथ' रावबो खौरां लानायाव गैया स' बेफोरबायदि जोंनि अबस्था जानानै दङ बर्थमान BTR बायदि मोनसे सुक्ति जाखांनायनि उनाव दिनै जोङो BTC एकर्डनि उनावहाय जों नोजोर होयोब्ला BPF दोलोआ एबसलिउट मेजरिटिजों देरहाबोबाय थादोंमोन मानोना मोनसे सुक्ति खालामखांनायनि उनाव नों मोनसे गिदिर मोनसे प्लेटफर्म लाबोनानै होबाय जितु गावखुंथाय गोहो मोनसे लाबोबाय एडमिनिस्ट्रेसन गावनि निजा मोनसे नङाब्लाबो बड'लेण्ड नङाब्लाबो कमप्लिट स्टेट नङाब्लाबो मोनसे दङ आरोना इनाफ साफिसियेन्टमोन स' दिनै BTRआ जोङो एक्सपेक्ट खालामदोंमोन जे बेनिख्रुइ साबसिन हामसिन जागोन होननानै नाथाय जोंबो दिनै रोखा बुजियो बयबो बुजियो मेक्सिमामानो बुजियो दिनै जे BTR इज नाथिं बाट जास्ट आ नेम रिप्लेसमेन्ट होननानै जों बुंनांगोन बेयाव माखासे डेभेलपमेन्टेल पेकेजनि अनगा मोनफा मोननै दफाफोरा मोजां बे इमप्लिमेन्ट जायोब्ला नाथाय बेयाव माखासे ओरैबायदि दफाफोर दङ जेनाखि गनायथावना नङा बेफोरो इमप्लिमेन्ट जाथारोबा जोंनिसो खहा जागोन उल्था आरो बेलाफारसेथिं जितु एडमिनिस्ट्रेसन जितु सिस्टेम सोलिगासिनो दङ BTRनि मुङाव बे कमप्लिटलि BTC दिनै CM प्रमद बर' बिथाङा सोर होनना बुङोब्ला बिथाङा दिनैनि समाव BTCनि CM दिनै काउन्सिलनि एसेम्ब्लियाबो काउन्सिलनि एसेम्ब्लियाबो दिनै BTC सुक्ति अनुजायैसो सोलिगासिनो दङ आरो जिमाननाखि रुल्स एन्ड रेगुलेसन्स दङ आयेन दङ एक्ट दङ गासिबो BTC सुक्ति मथेसो दिनै सोलिबोगासिनो दङ स' बेयाव नो डाउट बुजिनाया बुजिसिगोन बुजियैया नोंथांमोना
गुगोलफोराव सार्च खालामनानै नायनो हागोन बा सोरबा गोरों गोराफोर दङब्ला बिथांमोनाव सोंनो हागोन आरो नोंथांमोना MOS खौ नायनो हागोन BTC नि MOS खौ आरो BTR नि MOS खौ नायनानै बुजिनो मोनगोन जे बेवहाय मा डिफारेन्सेस दङ एन्ड जों थारैनो बुंनांगोन दिनै मानो फेलियर जादों होनना बुङोब्ला दिनै रायजो राजाफोरखौहाय बोजबना लानो BTC सुक्ति उनावहाय दिनै जोङो मेक्सिमाम BLT फोराहाय सेटेलमेन्ट जानो हादों मोजाङै बिथांमोननि केसफोरा उइथड्र जादों आरो गोबाङानो जब मोनदों आरो मोनाखैब्लाबो बिथांमोना माखासे खामानि मावनाय खाबुखौ मोनदोंमोन आरो पिस होननाय मोनसे बिथांमोननि गेजेरावहाय फैदों बेफोरबायदि बाराद्राय दावराव दावसि सोमजियाखै जेब्ला 2014 नि उनावसो नै दासो बा गेजेर खन्द'आव साफा सानैया थाखायो बोरखांनाय बयहाबो थायो स' जों बुंनांगोन 2014 निफ्राय पिसिदा जेब्ला दायो बेनि उनावसो एसे गुलाय गुजाय थासारिया फैदों होननानै जों बुंनांगोन बिथांमोना नाथाय 17 बोसोरखौ दसिबाय थायो 17 बोसोरखौ दसिनानै मा लाब दिनै खुंथाय गोबाव नोंथांमोना दङ दिनै जोंबो एक्सपेक्ट खालामदोंमोन जे मोजां जागोन नामा होननानै डिसाइडबो खालामबायमोन डिसिजनबो लाबायमोन जे दिनैनि समावहाय बयबो प्रमद बर' मानगोनां बिथांजोंनो बयबो जहै थांफानांसिगौ होननानै बयबो सानबायमोन नाथाय आनफर्चुनेट जे BTR माबायदि नैबे खोथाया सोराङाव फैबाय लासै लासै एक्स NDP बिथांमोननि गेजेरावहाय गोबां दावराव दावसि दिनैनि समसिमहालागै आरो माखासे जाथायफोरबो जालांबाय जायनि जाहोनाव दिनै फोथायनाय गैला आरो रायजो राजाफोरनि सेराव रायजो राजाफोरा दिनै बेनि फारसे फोथायनाय कमप्लिटलि गैला ब्रेकडाउन जाजोब्बाय आसा खम बयबो निराशायाव दङ आरो बेलाफारसे जा मानगोनां EM रनजित बसुमतारी बिथाङा नंखाय बांखाय खोथाफोरखौ बानसावबाय थायो जेरै बिथाङा खाम्फा बरगयारी बिथांखौ जायनाखि BTC दानायाव मोनसे मैखोम रल लादोंमोन आरो बिथाङा दिनै BPF दोलोनि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङानो BPF दोलोखौ बानायदों हाग्रा मैलारि सारमोनजों जयै बयबो बानायदों बिथाङानो दिनै UPPL दोलोआव हाबनानैहाय चिरांनिफ्राय इलेक्सन गेलेगोन होननानै बेबायदि नंखाय बांखाय बाथ्राफोरखौ बानसावो सोरखौबा बेदर गोसोम सोरखौबा खांख्राइ बायदिसिना मेलेम गैयै होनानै रुजुबाय थायोब्ला दिनै मोनसे बिथांमोना गावसोरनि ओरैबायदि नेगेटिभ पार्सपेक्टिभ बानायना लादों मोनसे इमेज क्रिएट खालामदों बेखौहाय रायजो राजाफोरा दिनैनि समाव बुरबाव नंला बयबो बुजियो आरो पिसनि मुङावनो दिनै बोसोर दान खनथाम थांबाय खनले पिस प्रग्राम लाबाय थानायखौ जों नुनो मोनो बेजोंहाय मा फैगोन एक्चुअलि नोंथांमोना प्रेक्टिकेलि बेखौ श'केस खालामनो नाजा प्रग्रामनि गेजेरजों पिसखौल' फोसावबाय थाबा जाया जों सानो प्रेक्टिकेलि जुदि पिसखौहाय लाबोनोब्ला मावनानै दिन्थिनांगौमोन दिनै पिसआ सोरबा हाथियार दोनथ'नायल'जोंल' पिस फैया गोबां जेंना जेंसिजों दिनै मोगा मोगि जानो गोनां दङ गोबां प्रब्लेम्स बा जेंना दङ जोंनि गेजेराव खालि हाथियारखौ दोनथ'ब्लाल' जुदि पिसआनो फैगोनब्ला दिनै गोबां हाथियार दैदेनगिरि बिथांमोना दिनै हाथियारखौ दोनथ'नानै नोंथाङा जिबायदि साननाय नोंथांनि जिबायदि मिशन भिजन थारैनो जोङो हमस' हाया बुजिस' हायाखै आरो नुहुराखैबो जे नोंथाङा माबोरैहाय दिनै सालायलांनो नागिरदों स' जोबोद आसा खम नोंथांजों दिनै जोङो बुंनांगोन UPPL दोलोनि फारसे जोबोद आसा खम जे बिथांमोना फैबाय थानाय समफोराव सेन्टिमेन्ट जोंनि हारिनि सेन्टिमेन्ट रिजनेलिज्मनि मोनसे सेन्टिमेन्टखौ लानानै आवगायलांनो हागोन होननानै मैयानि जयनिं हाबाफारि प्रग्रामाव जिथु जालांबाय मैयाबो जोङो मोनसे नुथायखौ नुबाय मा UPPL दोलोनिफ्रायहाय मोनसे पिस प्रग्राम आरो साइ स्टेडियाम अर्गानाइज खालामदों स' एक्चुअलि बेफोरजोंहाय मा मुलाम्फा जाबावगोन दा बयबो मोनथिजोब्बाय दिनैनि रायजो राजाफोरा मेक्सिमाम दिनै बयबो मोनथिजोब्बाय मोनथि गैला होननानै बुंजायो सोरबाफोर दंबावो होनोब्ला आरो बिग्राय नार्जारी बिथाङा एक्स BLT आरो NDPनि गेजेराव मानो दावराव दावसि जानाय बेफोर खोथायाबो स' बिदिनो दावराव दावसिया जोंनि गेजेरावसो जाबाय थादोंमोन बे समावबो स' बेवहाय सोरबा थार्ड पार्टिया इनभल्भ जानानै बेयाव गुलाय गुजाय खालामाब्ला मालाबाबो दावराव दावसिया जाया स' बेफोरखौ दिनै जोङो बोखांफिननानै फोरमायलायनानै सावरायलायनानै माखासे ओंखायनो जोङो जेब्लायबो माबा मोनसे एक्सपेक्टेसन लादोंबा जोङो अलवेज मोनसे बियन्ड द लिमिट थांनो नाङा उइदिन द लिमिटसो जोङो माखासे एक्सपेक्टेसनखौ खालामनो हायो नाथाय दिनै माखासे दैदेनगिरिफोरा ओरैबायदि माने सायावनो सा खोथाफोरखौ बानसावो बिदिनो लिमिटनि बारगा खोथाफोरखौ बुंना लायो ओमफ्राय उनाव जाफुंसार महर होनो हायैयाव सोंखारि जानो गोनां जायो आरो जेब्ला
सोंखारि जानो गोनां जायो। थिग आरो बिदिनो सोंखारि जानायजों लोगोसे मोनसे खोथा गोसोआव फैदों, सोरबा दैदेनगिरिखौ सोंखारिनायाव बिथांमोना दिनै मानि थाखाय सोंखारि जादों बे गुबै जाहोनखौ बिजिरालासे सोंखारिग्रा बिथांमोनखौहाय सिदायैनो आसि थुहरनानै बुङो, वार्निं पर्यन्त होलायलाङो। नाथाय बेफोरबायदि सोरनिबा बेकिं खालामबाय थानानै माला, जुदि नोंथांमोनानो मोनसे बिथाखौ जुदि गाज्रि खालामनानै लाबायबा, फाउन्डेसनखौनो जुदि उइक खालामनानै लाबायब्ला, बियो निस्सय सोंखारि जानो गोनां। जुदि सोंखारि जानो गोनाङानो गैयामोनब्ला ओरैबायदि खामानि माव जिहेतु खुनु पइन्टआनो गैयि खालामनानै दोन सोरबा बुंनायनि फारसे। गोबां खोथा सावरायनो दंबावोमोन, मोनसे भिडिअ'नो फोजोबजोबनो हानाय नङा होननानै आं सानदों। स' बेनि थाखायनो माखासे टपिक्सफोरखौ दोनथ'नानैहाय फिन खनसे कमेन्ट्स रिडिंबो थालांबाय आरो गोबां टपिक दंबावोमोन, गोबां दैदेनगिरिफोरा गोबां खोथा बाथ्रा बुंनाय नैबेफोरनि फारसे दिनै सावरायनो होननानै सानदोंमोन। नाथाय भिडिअ'आ बाराद्राय गोलाव जालांगोन नामा आरो गोबाङानो भिडिअ'खौहाय नायजोबा, बेनि थाखाय माखासे डिटेल्सफोरखौ मोननो हायाब्ला सा साज्रां बुजिब्ला आरो कमेन्ट्सफोराबो एसे बोरैबा जायो। बेनि थाखायनो गुरैयै आं खावलायो, बरिं जाखायो रायलायनायफोरा जेब्लायबो बरिंब्लाबो किसुमान खोथाफोरखौ इनफरमेटिभ जानो हानाय बा सैथोखौ मिथिनानै लाग्रोयोब्ला कमेन्ट्सखौ खालामहरनायाव सहज जायो। बेवहाय जोङो बिजिरलायनोबो एसे गोरलै जायो होननानै आं बुंनो सानदों। स' दिनैनि भिडिअ' नैबेसेनोसै आरो फिन खनसे नोंथांमोनजों लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअ'। टिल देन स्टे टिउन, बाय बाय।